बे समाव दुखुनि मोनसे रादाब दैज्लां बोथोरनि दैजों बुंफबनाय थासारिनि समाव जादों मोनसे दुखुनांथाव जाथाय। क'क्राझार सहरनि साहा फारसे थानाय बालागाव जादों मोनसे दुखुनांथाव जाथाय। न'नि साखाथियाव थानाय फुख्रियाव दुगैनानै सासे सुबुंनि जिउ खहा। दैयाव गबनानै जिउ खहा जानाय सुबुंखौ 75 बोसोर बैसोनि मंगल राय होननानै मिथिनो मोन्दों। मंगल रायनि जिउ गैयै गोथै देहाखौ SDRF आरो पुलिसनि हान्जाया बे समाव बोखांनो हाबाय। बेबायदि दैज्लां बोथोरनि दैजों बुंफबनाय थासारियाव सांग्रां जानाया जोबोद गोनां। मानोना दासान्दि रायजोआव दैबाना एबा दैयाव गबनानै गोबां सुबुंफोरा जिउ खहा जानायनि खौरां मोनगासिनो दङ। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोना दैजों बुंफबनाय फुख्रि नाला दंग हाखर हालाफोरनिफ्राय जानगाराव था। মানে ইয়াত গাঁও ধুবলৈ আহিছে, পাছত গাঁও ধুইছে, পাছত ডুব মাৰিছে, পাছত মানুহটো ওলা নাই পানীৰ পৰা। পাছত ভাবিলোঁ আঢ়ৈটা বজাত মানুহ হিচাপত মই মানে এই যে গৰু লৰাব আহোঁতে গম পালোঁ যে মংগল সিং নামটো মংগল সিং ৰয় তেখেতে বোলে পুখুৰীত গা ধুইছে, এতিয়ালৈকে ওলোৱা নাই। তাৰপিছত এই পুখুৰীলৈকে আহিলোঁ, গাঁৱৰ বহুত মানুহ জম লাগিছে। তো আহিলোঁ, তো মানুহটো তেতিয়া মই অহাৰ সময়ত প্ৰায় 1 ঘণ্টামান হৈছিল। তো ভাবিলোঁ মানুহটোতো অলৰেডি ডেথ হৈছিলে, কিন্তু যেই হওক ডেড বডিটো উলিয়াব লাগিব। তেনেকৈ মানে গাঁৱৰ মানুহ পঠাই দিয়া হ'ল থানাত যোগাযোগ কৰি এতিয়া ডেড বডিটো পোৱা হ'ল।